गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि हेंथायै थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो क'क्राझारनि सांग्रां नोगोरारिफोरा गोख्रोङै खुद्रिसारबोदों। बेखौ लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंदों। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायाव हेंथा खुद्रिसारनायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा नोगोरारिफोरजों मोनसे जर'खा सावरायलायो। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि गुबै जाहोनानो जादों क'क्राझार मेडिकेल कलेजखौ रिकगनाइजेसन गनायथि मोनहोनाय होननानै बिस्वजित दैमारि बिथाङा बुंदों। मोनसे आबुं मेडिकेल कलेज जानांगौब्ला 450निबो बांसिन बेरामिफोरा बेवहाय थांनाय एबा बेमार नायजाहैनाय जानांगौ। अब्लासो बे मोनसे आबुं मेडिकेल कलेज होननानै गनायथि होजागोन होननानै बुंबावो। बेनिखायनो सरकारा बे खामानिखौ सिगांनि समनिफ्रायनो नोगोरारिफोरजों जा सावरायलायनाय मावनो थांखि लादोंमोन। नाथाय दा माखासे बिफानखौ आर.एन.बि सिभिल हस्पिटालनिफ्राय मेडिकेल कलेजाव सरजाबनो नागिरनायाव माखासे नोगोरारिफोरनिफ्राय बे जेंनाया फैदों होननानै बुंदों। बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला आर.एन.बि सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोरखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफानायनि बाथ्राखौ सरकारा सिगाङावनो क'क्राझारनि नोगोरारिफोरजों सावरायखादोंमोन। जायनि जाहोनाव बे थिरांथाखौ लानाय जादों होननानै बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायदों। सुबनखाता गोजौ फरायसालिखौ जौसिन फरायसालि महरै बि.टि.आर.नि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखातायाव 1969 मायथाइयाव गायसनजानाय सुबनखाता गोजौ फरायसालिया बे बाराव सुबनखाता जौसिन फरायसालि महरै गनायथि मोननायनि उनाव फरायसालियाव मोनसे मेल लानायनि गेजेरजों बि.टि.आर.नि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा बेखेवनानै होयो। गायसनजेननाय समनिफ्रायनो बे फरायसालिया गोबां जेंना जेंसिफोरनि गेजेरजों सौसिबोनानै सुबनखाता गोजौ फरायसालिया जौसिन फरायसालि महरै गनायथि मोननायखौ गोजोननाय फोरमायदों गाहाय फोरोंगिरि गणेश चन्द्र शर्माया। लोगोसे फरायसालियाव थाखो खथानि जेंना जानानै दङ बेखौ सुस्रांनानै होनो आसाम सरकार आरो बि.टि.आर. सरकारखौ खावलायदों गाहाय फोरोंगिरि गणेश चन्द्र शर्माया। चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनायनि सायाव चक्रशिला वाइल्ड लाइफ रेन्ज चक्रशिलानि फरेस्ट रेन्ज अफिसार आइ.सि. रिमोनसोरां मोसाहारि बिथाङा गोख्रों रावजों फिन्नाय होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनायाव हाग्रा बिफानखौ जेबो उदिस गैया होनना माखासे खौरां बिजोङाव बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों आइ.सि. रिमोनसोरां मोसाहारिया। बिथाङा बुंबावदोंदि जाय बिफां मुराफोरखौ देखायनानै खौरां बिजोङाव बुंदोंमोनदि बिफां दाननायखौ चक्रशिला वाइल्ड लाइफ रेन्जनि सुबुंफोरा जेबो उदिस गैया होननानै बुंनाय बाथ्राया नंखाय। मानोना जाय बिफां मुराखौ देखायनानै खौरां बिजोङाव होनाय जादोंमोन बैफोर बिफां मुरानि थुख्राफोरखौ सिगाङावनो सिज खालामनानै लाबोनाय जाखादोंमोन। जुदि जों बिफां दाननायखौ जेबो उदिस गैयाब्ला माबोरै जों बिफां दाननायखौ मोननानै सिज खालामना हमनो हाखो होननानै गोख्रों रावजों बुंदों। मानोना जेब्लानिफ्राय हाग्रा बिफाना चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि हाग्रा ओनसोलाव रैखाथि होबोबाय थानाय समनिफ्रायनो बिफां लाइफां दानस्रांनायनि सायाव नोजोर होबोगासिनो दं। लोगोसे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हाग्रा एबा बिफां लाइफां दाननायाव रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफानखौ मदद होनो आइ.सि. रिमोनसोरां मोसाहारि बिथाङा खावलायदों। मन्दिरनि सना रुपा खावनानै लांनाय सा 5 सिखावफोरा पुलिसजों हमजाबाय। इसोरखौ गिबियाव खुलुमग्रोनानै मन्दिरनिफ्राय 10 लाख रांनि सना रुपा लुथिदोंमोन सिखावफोरा। महामाया मन्दिराव सना रुपा खावनायनि सिगां इसोरखौ खुलुमग्रोदोंमोन गुन गोनां सिखावा। नाथाय 16 साननि उनाव सना रुपा लुथिग्रा सा 5 सिखावफोरखौ पुलिसा हमनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव पुलिसा संदाननानै धुबुरी जिल्लानि बिलासिपारानिफ्राय सिखावफोरखौ हमनो हायो। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै बिलासिपारानि मण्डल आली, मुगत हुसेन, शरिउद्दिन हुसेन, हजरत आली आरो आशरफ आली।
मख'नो गोनांदि थांनाय 26 मे खालाराव महामाया मन्दिराव हरनि समाव सिखावफोरा सना रुफाफोरखौ लुथिदोंमोन। नाथाय सिखावफोरनि सोलोजों खावनो नाजानाया मन्दिरनि सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जायो, जायनि गेजेरजों 16 साननि उनाव संदाननानै सिखावफोरखौ हमनो हायो। हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां। प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिनि 17थि किस्ति रांखौ फैगौ सप्तानि गेजेरावनो मोननो हासिगोन। पीएम किसाननि 17थि किस्तिनि राङा फैगौ 18 जुनाव आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव हाबसिगोन। आसामाव खमैबो 17 लाखनिबो बांसिन आबादारिफोरा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। थांनाय 9 जुनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ थामथि खेब गाहाय मन्त्रि बिबान लाखांनायनि उनावनो गिबि थिरांथायाव पीएम किसान सम्मान निधि रांनि 17थि किस्ति फोसावनायनि सागान होदोंमोन। फैगौ 18 जुनाव 17थि किस्ति रांखौ पीएम मदिनि बिथोन बायदियै आबादारिफोरनि एकाउन्टआव सोनाय जासिगोन। सरकारि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि थाखाय आसाम सरकारनि गोख्रों फोसावथाय। नेमखान्थि मानिनानै सोलियाब्ला फोरोंगिरिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जागोन। सरकारनि गोख्रों फोसावथायफोरा जादों फोरोंगिरिफोरा समाजारि बिजोङाव जेबो दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनो हानाय नङा। फरायसालियाव खामानि मावबाय थानाय फोरोंगिरिया टिउसन लानो हानाय नङा। फरायसाफोरखौ जायखिजाया धर्ना हाबाफारियाव बाहागो लानो गनायथि होनो हानाय नङा। धर्ना दिन्थिफुंनायनि थाखाय फरायसालिखौ बन्द होनो हानाय नङा। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिया फरायसालिनि नेम बिजाबखौ मानिनांगोन। फरायसालियाव रावबो दोलो एबा आफादखौ मेल खुंनो गनायथि होनो हानाय नङा। 9 रिंगानि उनाव फरायसालियाव हाबनाया बन्द जागोन। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिया खमैबो मोनसे क्लास लाथारनांगोन एबा सप्तासेयाव खमसिनैब्लाबो मोनबा क्लास लाथारनांगोन। फरायसाफोरखौ बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजियावनो फोरोंनांगोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।